खुलुमबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं होननानै दिनै नोंथांमोननि सेराव आं गोदान दोंसे खन्थाइ आवरायथिनो आखायाव लादों आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै खन्थाइनि मुङा जादों सोंथि बे खन्थाइखौ दैथायहरदों आंगोनि बिदा गौतम दैमारिया बिथाङा सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि गागि बर'नि खन्थाइगिरि लिरगिरि बिथांनि खन्थाइखौ आं आवरायथिनो आखायाव लाबाय खोनासंलांदो सोंथि गोबाङानो दा आंनाव सोङो माबोरै थानो हायो नों दुखुफोरखौ बिखायाव बोजौ अन्थाइ बादि जानाय मोदैफोरखौ गोरबोआव थफ्ला जुयै आरोबाव सोंबावो दाहाफोरखौ बिखायाव सिखोमाना माबोरै मिनिनो हायो गुस्थि जरा गेजेरनि दाउब' गां बादि फुरगेव हाथाइखौ नुसारहोना गोसोफोरा लोरबां जाया नामा सोरगिदिं बारबोनाय जिउनि बारहुंखाजों बुबथिं जायै आगानफोरा नोरजिया जाया नामा आगानफ्रोमबो हाखरफोरखौ बारबोनायनि उनाव अब्ला गुस्थि जरानि मिनिस्लुनायजों आं फिननायनि इसारा होयो फोरमायनो सानो आंदि सहायसुला जिउ खारथायनि दावबायारि बिसोरो मोनथिथारगौ आंनि मेगननि मोदाननायखौ बुजिथारगौ बेनिखायनो बिसोरो बुङो सिखोमानाय बुंथिनि आन्दोआवदि दंथारो फोरमायख'हायै दावदाबनि जलंगा अब्लाबो मिनियो गुबुननि गुस्थियाव मिनिनाय लाबोनो खन्थाइ एसेनोसै आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै खन्थाइया दोंसे जोबोद मोजां रमान्टिक खन्थाइ दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनायनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोन्थों